Alo. Alo. Puase. Puase. Buka. ओरैबायदि मोदोमनो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनायजों मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जोंनालाय सानफ्रामबो इन्ट्र'आलाय बेनोसै आरोना ओमफ्राय सोरबाफोर माने चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर थौदोंबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै खानाय सानाय जेबो माने खानाखै आरो ओमफ्राय बानलु बिथांनो माने बानलु नांगौनो आरो बानलु फुवासे नांगौनो माने फुङावनो बेसेबा आथुर जाफैदो आरो बेसेरा ओमफ्राय दायो खाना हराबाबो नेबाय थानोबो बायो मानसिया बिराद खसं मसंद्राय आरोना ओमफ्राय बानलु हेलौ हेलौ फुवासे फुवासे बुरका फुवाथे माने आलु फुवासे नांगौनो आरो बानलुखौ फुवासे नांगौनो आरो ओमफ्राय आङो बेखौनो माबार आथुर खाना हरनोसै आरो ओमफ्राय बेखौनो एसे नोंथांमोननोबो शेयार खालामनो ओरै होननानै भिडिअ एसे लासाबबाय आरोना ओमफ्राय बानलुआबो बांद्राय गैला आरो नै जुब्रासेल'सै आरोना बे थुब्रासेल'सै ओमफ्राय थुब्रासेयानो जिबायदि गोबां थायदो आरोना फिथाइ दङ ओमफ्राय फुवासे बायनो फैदो आरो फुवासेयाव माने 30 थाखायैनो फानो बांद्राय माने दाम गैयानो आरो बाजारफोरावबो ओमफ्राय खानानै हरगोनसै र' बानलुखौ खाखांबाय आरोना फुवासेनि बारगोनसो आरो लांथोसै बख्रि मानसि आरो मा बुंनो आरोना बारा मिथिलाय लाङाना ओमफ्राय नै लोगोफोर आंनो अमानि थाखाय माबा होफैदो आरोना मैथ्रु होफैदो नै बेसेबा बुरजा मैथ्रु होफैदो ओमफ्राय हिसाब खालामना हरनोसै आरोना लोगोफोर बेसे 40 10 20 30 40 नांगौ 40 थाखा नांगौनो आरोना लोगोफोर नै मैथ्रुआबो बुरजाथार फाल्लासेसो जागोन ना जाया जि बुरजा लाना फैदो जारलासो गारिखौ हराव लांजानो गिनानै सिखावफोराव लांजानो गिना साखाखोजों माबाखोजों दिरुं खाबथाना दोनदो आरोना ओमफ्राय बेखौनो माने सलायना जि हाल्ला जाबाय दसेनो मिनिनानै ना सोदो मा जाखो नोंहालाय मा आनैया आलौ लानदो ना आनैया आनैया लानदो आनैया आलौ आंनोबो इसे आंनोबो जाबाय दे जाबाय ओइ इयो फैसाखौ दा लांफै आङो खिदो दे हाप्पा दे दुगैनि थां दा लांफै दा लांफै 40 दे 40 थाखा नांगौनो आरो मैथ्रुखौ गिलिरथारै फाल्लासेनि बारा जागोन ना मागोन आं दिनै बिराद गोथाव ओंख्रि संहांदों आरो लोगोफोर एकदम अर्गेनिक माबा मुलि होयि खुनु माने हासार होयि मैगं आरोना ओमफ्राय माबार इखौ खाना लाबोदों जि मोजां सुंब्लेद ओंखारना दंमोन ना ओमफ्राय बांद्राय गिदिरबो नङा बांद्राय एकदम फिसाथारबो नङा आरोना बिराद मिडियामनि थास' बिथुरिया ओमफ्राय माने न' खाथियावनो जि आथुर बिथुर खाना लायबाय आङो ओमफ्य खानानै माने सुनाबो लाखाबाय ओमफ्राय बिराद गोथाव संगोन आं दिनै लोगोफोर नै ना गोरानजों संगोन ओमफ्राय नायाथ' गोथांबो लाबखादो आरो बोराया दासो माने सालबारि बाजारनिफ्राय लाना फैदो नै ओमफ्राय आं ना गोथांजों मोजां मोना थास' बिथुरिखौ लोगोफोर नाफामजों नङाबा आरो ना गोरानजों बिराद गोथाव मोनजायो आरोना ओमफ्राय संहोलांबाय थानोसै दायो बेनिफ्राय मा संबावनाय जायो नोंथांमोननो शेयार खालामना होलांसै नायलांबाय थादो ओमफ्राय नै बानलुखौबो देना लाखाबाय नै मस्ला साहा नङाबाथ' थानो हाखाया नङा होमबा लोगोफोर बे साहाखौल' ख्लाब गोसोखाङो आरो जेब्ला 9टा 10टा जायोना ओंखाम सङैनि सिगां एकदम गोसोआनो ख्लाब साहाखौल' गोसोखांबाय थायो लाल साहायानो जा गाइखेरानो जा ओमफ्राय दाथ' आरो गाइखेर नालाय एभेलेबेल एकदम साहायानोसै आरो गेस्टिक जाफबलायनाय ओमफ्राय नै लोगोफोर आङो गाइखेर साहाखौ गथा लोंना लाग्रोनोसै ओमफ्राय एकदम मस्ति संहोलांबाय थानोसै आरोना दिनै थास' बिथुरिखौ ग्रा बायदि ना गोरानखौ एसे फिदिंदबनानै लाबाय आरो ओमफ्राय आङो पियासबो हरलायला लोगोफोर ओरैनोबाबो गोथाव जाखायो ओमफ्राय मस्लाखौ एसे गारना हरबाय थावआव साखिनि एसे बुरजा फुदुङोबा फास्ला जागोनथ' आरो बोरायखौसो एसे फुदुंनो होदोंमोन आं खामानि मावबाय थानायखाय माबा गावसोर फुदुंबा साहायानो साद जाया नायनाय थेवबो लोंसाबनांसिगोन आरो
फास्ला जामारदो उरलाबो गैयाजो एख' मिथाइ सिथाइबो लाबना दोनफैनाय गैया लाबना दोनफैबाबो बेनो फिसाफोरानो माने दसेबो दोनथ' आरोना फिसाफोरनि थाखायनो बिमाफोरा मोनजालायलाङा मिथाइ गाइखेरबाबो बोखानानै गावसोरनोसो हरनांगौ जाहैयो आरोना जि एसे गावसोरनोनो थोखाया उपाय गैया साहा गोजा लोंनांसिगोन आरो फास्लास्लाबाबो मोनगोना मोनाखै नायनिस्र' लोगोफोर आङो माने मोननायखौल' देखायबाय आरो बांद्राय माने संनाय सुरुनिफ्राय देखायलायासै बेखौलाय बयबो रोंखागौ नङा होमबा लोगोफोर बेखौलाय माथो देखायबाय थानो ओरै होननानै आङो डाइरेक्टनो मोननायखौल' देखायबाय दे लोगोफोर नै जि गोसोम नुबाय आरोना थास' बिथुरि गोसोम नालाय लोगोफोर गुफुरबाथाय एसे फुरदांदां नुगौमोन आरो ओमफ्राय दा गोसोमासो बांसिन साद जायोनो बांसिन माने आइरन जायोनो माने लोगोफोर ओंखायनो माने आङो थास' गोसोमखौनो बांसिन खादो गुफुरबो दंमोन आरो दंनाया ओमफ्राय नै आङो दुन्दिया गोरलैखौ एसे होना हरनोसै न'आवनो दुन्दिया मोनबाय आरो जोंहा मेल्लानो ओमफ्राय मोदोमफ्रु होना हरनोसै आरोना बरिया मोदोमखाबाय लोगोफोरनो ना गोरान थास' बिथुरि जि गोथाव मोनजायोहाय आं लोगोफोर नोंथांमोना गोथाव मोनजागोन ना मोनजाया आं खिन्थु बिराद मोजां मोनजायो बांद्राय फोरानलायला आं लोगोफोर लगायना जानो दोनबाय लाथाब लाथाब खालामलायला रोसि रोसियैनो दोननाय जाबाय आरोना ओमफ्राय नाबो एवगोन नालाय साखिनाय हुदायाथ' दंखायो नालाय लोगोफोर इसे माने साखिनानै देखायनोसै आरो ओरैबायदि मोदोमनो बया साद लोगोफोर दासान्दि अखा बांखा गैया नालाय अखा हाबासो माने मानोनो थास' बिथुरिफोरा दासान्दिथ' अखा बांखा गैया ओंखायनो माने बिराद गोथाव आरोना नाखौ मोजां एवना लानोसै आरोना लोगोफोर एवनानै माने बानलु सामब्राम बिदि होनानै जेब जेब दुब दुब एवनोसै आरोना ओंख्रियाथ' जाखाबाय नालाय थास' बिथुरिजोंनो लगाय लगाय जासिगोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोर बेखौ आङो मोजाङै एवनानै जेब जेब आरामसे दुन्दिया होनानै सामब्राम होनानै बरिया फोमोननानै लानोसै आरोना गथ'फोराथ' जाखायाहाय लोगोफोर मिसाखौलाय मा बुंनो आरोना माने गथ'फोरखौ माने बुंबाय थानाय जायो आरोना ब्लगावहाय सानफ्रामबो जाया जाया आरो होननानै ओमफ्राय नै मोनबाय लोगोफोर ओमफ्राय दुन्दिया गोरलैखौ मोदोमफ्रु एसे होना हरनोसै आरोना ओमफ्राय आं एसे माने रोसिखौ फोरानबावगोन दे लोगोफोर बिदिहाय माने रोसि रोसि दोना आङो दसे माने दुन्दिया मोननायजों जाबजों दैखौबो एसे फोरानबावना लानोसै बरिया मा